थुमनाय रखम स्पेशली दिनैनि जे स्टेप्स बालायखे खाथुमजाबनाय बालायखे दंथबजाबनाय कक्टुमा जे त्रिपुरा जार्नालिस्ट इउनियन सब डिविजननिफ्रायनो डिस्ट्रिक्टनिफ्रायनो जिनि कक्टुमा थुमनाय रक रिपोर्टार्स रक केमेरामेन रक आगरतलाव ट्रिटमेंट हैनानै थायो बरफ बालायखे प्रब्लेम फेस खायो स्पेशली बरफ जानानै आबादनि बागै त्रिपुरा जार्नालिस्ट इउनियननि जे वानशप महु बालायखे खाथुमजाबनाय दंथबजाबनाय फार्स्ट टाइम होनाय मानो त्रिपुरा जार्नालिस्ट इउनियन तै भलन्टियार हेल्थ एसोसिएशन अबकायसे दिनि चुक्ति एबा एग्रीमेंट लायखा आगरतला जीबी हॉस्पिटल एबा आईएलएस हॉस्पिटल गानाबनो जे ट्रिटमेंट खालायनानै फैनाय ओनलि फॉर ट्रिटमेंट बेयाव कोनो पार्पसिया ओ जागाव दंनानै बागै ऑल नाइट फैनानै बागै गेस्ट हाउस अरेंजमेंट खायजाका जे कक्टुमा थुमनाय रक नर बिमा भाषण नर फैमिली मेंबर्स ऑफ ट्रिटमेंट खायनानै फैखांते कांटेक्ट नंबर दङ जागाव ओ दुइटा कांटेक्ट नंबर नर कांटेक्ट खालायखांते मिनिमम 7 days बिफोर कांटेक्ट खालायखांते नर दंनानै बागै दं थायोबा जागा थायो माननाय इयाखे केबो इमारजेंसीज एक्सीडेंट एबा हार्ट अटैक बरनि बागै होनते सप्ताह कैसे सिगां एबा बिफोर वीक वो खायाबा नकुनुमिया नरबाय कांटेक्ट खाय तंनि माननाय ओ जे स्टेप बलायके तंथब जागनाय चिनि कक्टुमा थुमनाय रनि बागै अबनो कारिबो क्राइमान खना चिनि यूनियन नि बरम गोनां प्रेसिडेंट जे संसाका जे नेक्स्ट स्टेप होनाके जे ब्लाड नि क्राइसिस चिनि कक्टुमा थुमनाय र ब्लाड नि जे प्रॉब्लम मोनाबनो सॉल्व खालायनानै थुमदों नेक्स्ट डिस्कशन नेक्स्ट डिक्लेरेशन अब साजागनाय आसुनो हामबाय जादों।